Chini tiring bishikatal abo poila boishagosi fia tamo wansugoi December 21-22 nei abo jotono tonglaikha abo kidu saimeya Pula wono jotono no happy drink bishikatalni jotono no kakaham yafaru जों बिसिकताल ट्रिंग न तो हहम ददम खायै मिया हर थांनाय बारताव जों जतनो याजक लाखिया ताय मानि लाखिया किन्तु ताकाले बसरो अ ट्रिंग जे मानि जामानि आमनो कितिंगै गोबांमा कन्ट्रोभार्सि नुजाखा चिनि तिप्रसा रंनि बिसिंगनो अ ट्रिंग न कितिंगै गोबांमा बरकबा बाक्सा बरक रखनका जे डिसेम्बर नि जराव जे ट्रिंग पालि जामानि आमो तिप्रसा रंनि ट्रिंग बसर कतालिया हनै बरक साका अमो कासिया वेस्टार्न नि कल्चर से हनै ताई बरकनि कक मते हंकाय चिनि तिप्रा सारंनि बिसिकताल ट्रिंग अंखा एप्रिल तालनि 14-15 तारिखो जे जों बुसो मानि गरिया जरा आ बुसोनो से चिनि तिप्रा सारंनि बिसिकताल ट्रिंग हनैबो सालायमानि नुजाखा मते हे कन्ट्रोभार्सि ताबु चिनि सोशल मीडिया नो फकाना रंग नुगै मानाय जे चिनि तिप्रा सारंनि बिसिकता ट्रिंग बो जरा हनै गाकाय आनि कक मते हंकाय चिनि बसर कतालनि ट्रिंग बो जरा नाय डिसेम्बर जरानि जे 21 डिसेम्बर नि हरो जे जों 22 तारिख न ट्रिंग हनै लामसंमानि आमोद चिनि तिप्रा सारंनि ट्रिंग फेस्टिवल बा बसर कताल इंगिया हंकाय एप्रिल तालनि जे 14-15 तारिख बुसो हनै बांला नवबर्ष पुल्ला बुसाबाय जे मानि जामानि आ जरादा चिनि तिप्रा सारंनि पुल्ला बा बिसिकताल अंगना नरंनि मते के नरक तामा तंग किसा कमेन्ट कायसा दि हंगाकाय जे ताबुक तिप्रा सारंनि बिसिबो जे ट्रिंग बसर कताल तै जे कन्ट्रोभार्सि अंतंनाय मानि आमनो नरंनि तामा वानसु तिप्रा साबाय कि तिप्रा सारं कक मिलिया कक साबलाया चादो अंतंनाय मादे नरं मातंग किसेनो वानसुमंनो कमेन्ट कायसा दि ताई काथोका आमसुं सानाय जे नरक आनि चेनेल चाचाखाय लाइक सब्सक्राइब खादिनते हाइतेबो कतल भिडियो मालानि 21-22 nei abo jotono tonglaikha abo kidu saimeya abo haikena chini dofa जों सिजाक्तते सियाखे तंलायवै तंलायखा हंके आगामी दिनाव हायनो चिनि दफा कमरिन थानाय तामने हंके जों चिनि संस्कृति रीति नीति न जों मान लालिया चिनि लाइफ मानो जों मान लालिया जों परम्परा न जों मान लिया जों आगे ताम खायफाय आबनो जों मान लिया जों ताम बाय परम पूजा खायफाय आबनो जों मान लिया हंके जों भाइके चिनि लाइफ मा तंसिनाय लाइफ मा करेखा माने न जों पुरा आस्ते तरक कमरिन थांसैसो किन्तु जतनो राजनीतिक महल खेलानि मैदानाव दफा हनि कक्स उफिया दफा बाइके लामा थाङै थानाय आबो केबो साइबे केबो खुक पेरि आबो है कक न तिनि सिजाक नुजाक रंजाक चिन दफारावबो ओङै दं तरक फिया बरनि थानिबो मेसेज दंना नांनाय मेसेज रहरना नांनाय जे जागाव जों वेस्टार्न कल्चर न तै लायउ जों ताबो डिसेम्बर जे ट्रिंग हनै जों पालाय दंमोन माने आबो कि चिनि ट्रिंग देबा चिनि त्रिप्राब्द देबा चिनि त्रिप्राब्द तो पहला बैसाख जे जगह बुइसु जों बुइसु बाबो गरिया हनै हिनु आप्रसिबलै चिनि ट्रिंग तो चिनि बिसिकताल तो आप्रसिबलै फिया ताबुक 2-3 जना कक सावनाय आबो हायके साकांके 2-3 जना सिजाक नुजाक नै आनो हिनाय 2-3 जना ताम हिनाय बैसाख तो बांगाली नि सिहिनि हिनाय वानसारनि सिहिनि हिनाय वानसारनि के बंगाब्द चिनि के त्रिप्राब्द चिनि ट्रिंग उंमानि परे त्रिप्राब्द उंमानि परेसि 2 বছর পরে ওসি বরনি बंगाब्द उंगो ताकलाय बिसिबाय इंगे जों 1435 त्रिप्राब्द बांगालिनि हिंगे 1432 बंगाब्द
Afro si sini tiring. Because tabo omno tui lai chung sini youth young generation na chung takpan bad message bull message ritong lai chung haisi. Sini lai buma sini Sri Sitio tamung phai. এমনকি রাজানি আমল जों ताम पालाय फाय आबो पन्द तो जों ताम मान लालिया हंके माने मुं करि लेखे हंके चिन दफा हाय कमारि चान्स नै आइसि दफा कुसुगो काबु निजेनि कल्चर रीति नीति न बायसि जों दफा ट्रक ट्रक कुसुकावै सिनि जागै थांगो फिया सिजाकते तै बाक्सा चुपचाप के तंगो हामिया हिनजाया ना तै हने आरो नों कबैनो खरां माति सानाय कबैनि सिकप्लाय ङो सालसा चिनि तिरिं बिसिकताल अब पहिला बैसागोसि